माबा मुलि लांफैदों हेनरिया लाजिबावबाय मुलि लांफैदों वेलकाम टु माय इउटुब चेनेल नोंथांखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायबाय नै जोंहा बाजाराव थांनो ओंखारदों आजाबो आजा आबोखौ बायबाय होनलाय बायबाय लाबाय बिबौनो बिबो हाग्रायाव दं हाग्रा फुदों एवदोंलायनो दे बारलाय बेखौ ओमफ्राय नै जोंना कारा दा बेजों थांगोन जों साखा खबथाम कार BMW ना बा अहा होबाय नों BMW थांसै नै हिनजावबो सालायनो थिननाया दा थांसै जों गाइस नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो नै सालायबायबो होबाय खारबाय Oh, थांसै दा नोंथांमोना भिडिअखौ नायबाय था नेसनेल हाइवे ओरै बै टल गेट बै गाथांना ओमफ्राय दा जों ओरै थांगोन नोंथांमोना नायलांबाय थादो पार्कआव बाजारखौ गाइस जि बरिया नुयो आवजार बिबार बारगासिनो ना आवजार बिबारजों बावखौसे लाब्रा बट गासिबो लाब्रा बट Karya tinggal karya coba nih ada musik guys kamu lagi saya Pargau anda kan sekali gas bro ini be Pargau School guys, Pargau School, Pargau Higher Secondary. Pargau boleh ada banyak orang. Let's focus dong Korea. Nih, ini pingau thằng pingau. Thằng này, thằng thằng. Mà muli लांफैदों हेनरिया लाजिबावबाय नै मुलि लांफैदों मुलि लाजिबाय नै अबे थांनो हा थांनो सालायनो थिननाया गा सालायसिनाया